होद हिन्जावखौनो बारा स्कुटि होजायालै बहा बहा थाङो R15 गाखोनायनि मजायानो बेलेगखा सिख्लाफोर दाब्लिं लानो दामिथार माने फसायनाया बेनो जाहैबाय दा। हेल' लोगोफोर खुलुमबाय, बयखौबो दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। दायो थांगोन जाहैबाय जोङो गारि सुनो, ओमफ्राय सुनायनि उनावहाय श'रुमाव थांगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। आरो आं जेराव थाफैदों बिल्डिंआ नैबेनो, ओमफ्राय रेस्टुरेन्टआबो बे बेकग्राउन्डनिनो। दा जों गोजौआव थादों, लामाखौ नायदो, जोङो बै 2 फ्ल'राव थादों। बै 2 फ्ल'रावहाय जोङो गोजौआवहाय आंबो थाफैदों। दिनैथ' समबार जाहैबाय, ओमफ्राय दिनैहाय बारा बिजि नङा। सुबार, सुनिबार, देवबार देन्जार कास्टमार मावथ'बायनो हाया। दा आं नोंथांमोननो एसे देखायनायदों रेस्टुरेन्ट सिङावहाय। नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौहाय। दा बे रेस्टुरेन्ट सिङाव देखायखांनानै डाइरेक्ट थांनोसै श'रुमलायनो। गारि सुग्रायाव थांनोसै, गारि सुनायनि उनावहाय श'रुमाव थांनोसै। नोंथांमोना एसे बाइक गोदान गोदान देखायलाबायगोन, नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ। दा बिसिनि मावग्रा रेस्टुरेन्टआ बेनो नै, दिनै समबारखाय कास्टमारा गैया। हेल' हाय। दा दंफैसै जोङो गारि श'रुमावहाय। नायदो नोंथांमोना, दाख्लैदि आं मोनसे R15 पालसार लायनो R15 गारि लाबोखादोंमोन ना, दा बेखौ सोलायनो थाखाय बे श'रुमावहाय नायगोन आरो। नोंथांमोना नायलांदो माबायदि गारि दङ बे श'रुमावहाय। दा सोंनानै नायनोसै। गारि मालिकआबो बैनो हनै नुजानो लाजियो भिडिअआव, गारिया बेयाव दङ हनै। दा नायदो नोंथांमोना, जोङो नायनोसै बिथांनि गारि फसायनायखौ माबायदि। गारियाथ' आंनि ओंखाया जाहैबाय, नोंथांमोना मिथिखागौ। दा बेखौ सोलायगोन जाहैबाय श'रुमाव। नायदो नोंथांमोना, सुनानै लाबोबाय गोदाननो। ओमफ्राय फसायनाया बबे होन्दों गारिया? सिङावसो। नायहैनि थो। दा बे श'रुमा बेनो आरो। ओमफ्राय बाइक, ओमफ्राय गोजौआव नायनो हागोन नामखौहाय, यामाहा। जोङो सिङाव हाबनानै देखायगोन नोंथांमोननो दायो। नायदो लोगोफोर गारिफ्रा माबायदि दङ। नैबेखौ फसायदोंनो। दा सिङाव हाबनानै मोजां नायगोन, बे सिङावसो दङ। नायदो गारिफ्रा माबायदि लोगोफोर। R15 गाखोनायनि मजायानो बेलेगखा सिख्लाफोर दाब्लिं लानो बिनि फसायनाया होबाय जाहैदों हनै गारि। दा नायगोन र', जोङो सिङाव हाबनानै नायगोन। श'रुमाव हाबनायनि सिगां नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय, आंखौ बेसिम लाबोनायनि थाखाय। आंनि चेनेला जाबाय दिनैहाय 20K कमप्लिट। नोंथांमोननि अननायाव गोजोननाय थाबाय, रोजा रोजा साबायखर फिन बावहरबावनाय थाबाय नोंथांमोननो आंनि गोसो गोरबोनिफ्राय। आरो आसा खालामो नोंथांमोना बेफोरबायदिनो अनसायलांबाय थागोन होननानै, सिगाङाव आरो गेदेरनिफ्राय गेदेर खालामलांगोन होननानै अनजाग्रा रायजो राजा नोंथांमोननिफ्राय आङो आसा खालामबावनाय थाबाय। दा बेनो, जोङो श'रुमाव हाबनोसै। जोङो सिङाव हाबसिगोन दायो। श'रुम सिङावहाय नायदो गारिया बेनो लोगोफोर। माने बेखौ फसायदोंनो गारिखौहाय। ओमफ्राय माने कालारा गोजा जागोन आरो, बे नङा कालारा, बे नङा कालारा गोजासो जागोन। माने ओरैबायदि होनदों, माने बिनि गियारा अट'मेटिकलि रान जालांब्लानो चेन्ज जालांगोन आरो। नों गाख्लायनांगौनि गोनांथि गैया आरोखि बिदि। ओमफ्राय ओरैहाय मा बाइक दङ नायदो नै। दामि बेनिखौ दामिथार बाइकआ। लाइटफ्रा नायदो नै। ओरैबायदि दामि बाइक दङ। बेजों सेम दां, नै सेम बायदि नुदां। ओमफ्राय ओरैहाय सारमोन जिरायदों श'रुमनि मानसिफोर। ओमफ्राय ओरै अफिस दङ, बेनो श'रुम, यामाहा श'रुम। गोसोमाखौ साइजआनो नङा माथो R15खौ।
बे KTM नामा जोंनि बिटिआरआव सालायनो मोनला नालाय KTM गारिखौ फसायनाया बेनो जाहैबाय दा कालारा गोजा जागोन मडेला सेम दा कालाराल' आलदा ओरैहाय दङ जाहैबाय सिख्लाफोरनि गारि नै सिख्लाफ्रा माबायदि बाइक फसायो नायना लादो स्कुटिफ्रा बाइक होनलायलांबाय आंथ' मोनसेबो फसायाबा मोनब्रैबो एखे मडेल गोजा आं बेखौ बायदि गोजौ गोजौ खर'खौ फसायालै आं स्कुटिखौ हिनजावफोर सालायग्रा बे लोगोफोर नायदो माबायदि वाव होद हिनजावफोरनो बारा स्कुटि होजायालै बहा बहा थाङो हैजागोनला फाथाखौनो मोनस्लाबलायलाङा आङो माने दासो फिटिं खालामगासिनो दङ बेखौहाय बैजों नैबेजों सेम दासो फिटिं खालामदों ओमफ्राय लोगोफ्रा इयाव नायगासिनो दङ हनै ओमफ्राय दङ जाहैबाय बाव सारमोन दङ दामखौ बेसेबां होनदोंमोनलाय 19,000 2,19,000 थाङोनो बे बाइकआ लोगोफोर बे कालारा दाम बांसिन होयो कालारजोंसो बावनो दामा लोगोफोर नायनानै दा बियो बांसिन थांबावगोनसो 2,19,000 बे बारायाव थांगोन 30सिम थांगोन होननानै बुंदों ओरैबायदि दामि आंथ' बायनो हाया गोरिब मानसिना देनांहाय इउटुबनिजों सिमांखौ नुला फरायजागोनलै बे नोंथांनि सायावसो जाबाय नोंथांमोना गोजौ थिखोजोबला हाबाय बायनो आरो गैयालाय गैया हाया जब्रा गैयाबा सिङाव थांब्लाबो हानाय नङा लोगोफोर जोङो दा फैबाय जाहैबाय श'रुमनि बायह्रायाव दा जोङो दसेनि उनावहाय हाबफिननानै रायलायगोन बेसेबाङावहाय सोलायगोन आरो बेसेबाङाव मिलायगोन बेखौ जोङो खिन्थागोन दा नोंथांमोना गासैखौबो नायलांजोबखाबाय जानो हागौ ओमफ्राय दा जोङो एसे उनावहाय सोलायनायखौ रायलायगोन दा सारमोना बिजि माने गारिया बिराद नांगासिनो दङ सेल जागासिनो माने गारिनि बिजनेसा बिराद गोबां ओंखायनो सारमोना बिजि माबा मोनाखै दाबो सम मोनाखै बिराद मानसि दङ सिङावहाय बेखायनो जोङो दा बाहेरायाव ओंखारनानै खिन्थाबाय दा दसेनि उनावहाय मानसि सिङावबा हाबनानै रायलायसिगोन दा बेनो लोगोफोर माने गारियाथ' लायो गारिया कालारा गोजा जागोन ओमफ्राय दामा जागोन जाहैबाय 2,19,000 जागोन दामा ओमफ्राय बेयावहाय बे गारि फुरानाखौ बेसेबां होयो बेनोसै दा श'रुमा मा बुङो बेयावसै ओमफ्राय खम होलाथ' मिलायनाय नङा ओमफ्राय एसे बारा होलाथ' मिलायगोन बेबायदि जागोन आरो दा आंथ' लानो हाखाया लोगोनिसो दा भिडिअ'आव नुजानो लाजियो ओंखायनो आङो नुजाजायाखै दा बेखिनियानोसै लोगोफोर दिनैनि ब्लगआ नोंथांमोननो देखायबाय माबायदि बाइक दंमोन बे श'रुमावहाय नोंथांमोना नुजोबबाय गासैखौबो नोंथांमोना माबायदि बाइक फसायो कमेन्ट खालामबानो जाबाय आरो नोंथाङा जुदि भिडिअखौ मोजां मोनदों लाइक होनो दाबाव आरो चेनेलखौ साबसक्राइब खालामनो दाबाव एसेनोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो बाय बाय जै बर' हारिनि नोंथांमोना बिदिनो भिडिअ नुलांबाय थागोन चेनेलखौ साबसक्राइब खालामना बेबायदि भिडिअ नायबाय थानोब्ला गोजोननाय थाबाय बयनिसिमबो